तामुलपुर जिल्लानि दंपारायाव लुफुंजानाय तामुलपुर जिल्ला हान्थामेला राहानि द्वितीय मावफुंलिखौ बेखेवबाय। बीटीसी हान्थामेला राहानि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारी, बीटीसी हान्थामेला बिफाननि नेहाथारि भास्कर ज्योति महन्त, दीपज्योति चक्रवर्ती, जयन्ट कमिशनार अफ ट्रेन्सपोर्ट बिथांमोननि नुजाथिनायाव मावफुंलिखौ बेखेवनाय जायो आरो हाबाफारियाव बाहागो लानानै बीटीसीनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारीया बुंथियोदि तामुलपुर जिल्लायाव द्वितीय खुलिनाया जों गासैनिबो थाखाय मुलाम्फा जागोन आरो बेवहाय गोबां स्टाफनि गोनांथि दं आरो बेखौ थाबैनो थिसननो थांखि लानाय जागोन आरो बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों दि बीटीसी हान्थामेला बिफानाव नांगौ बायदियै बाजेट मोननो हाया आरो बोसोराव 3 कौटि रांसोल' मोननो हायो आरो बेनि थाखायनो बे बिफाननि खामानिखौ नांगौ बायदियै मावनो हाया आरो फैबाय थानाय समाव 100 कौटि मोननो थाखाय हाग्रामा महिलारिखौ एबा बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनिसिम खावलायगोन होननानै फोरमायथिदों। तामुलपुर रायजोनि थाखाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट जोंनि बे ओनसोलनि थाखाय खारन बे अनेक सिगाङावनो बेखेवनो सानदोंमोन नैबे एमएलए इलेक्सननि थाखाय बियो पेन्डिं जाना थादों थेवबो दिनै जोङो अफिसार्सफोरखौ डिटिअ बिनि कनसेन्ट लानानै दिनै बे तामुलपुर डिटिअ अफिसखौ नांगौ बाबै बेखेवना होनाय जाबाय आरो जोंहा बाव सर्टेजआ बेनो जितु तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै डिटिअनि स्टाफआ जेबादि थानांगौमोन नांगौ बादि गैया दिनै मेडामा गाव हारसिंल' डिटिअ हिसाबै बेनिखायनो आङो बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि सारजों रायज्लायनानै अति शीघ्र बे जुन 12 to 15 तारिखनि गेजेराव 5-6 जन एटाचमेन्टआव हरनायनि बेबस्था लाबाय आरो बेखौ हरनाय जागोन आरो बे डिटिअ अफिसखौ जाहाथे पूर्णांग तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै सालायनो हागोन आरो जिहेतु जोंना दा बाव तामुलपुरनि ओनसोलाव जिहेतु जायै लोङै जितु माने जानला मोनला गारि सालायनाय एक्सिडेन्ट जानानै थैलानाय नङा बेबायदि सोलिलायगासिनो दं गतिके बेफोर नियन्त्रण जागोन खारन डिटिअ अफिस गैयैखाय बाव चेकिं खालामनो मोनैखाय बेबायदिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव गारि सालायनानै माखासे एक्सिडेन्ट जालानानै थैलागासिनो गतिके